हेल' एभ्रिवान, खुलुमबाय बयनिसिमबो। दिनैनि गोजोन फुंबिलि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय थाबाय। आरो दायो दंफैयो आङो, नै नोंथांमोना नायनो हागोन, बे जोंनि एबसु अफिस, बे जोंनि एबसु अफिस आरोना। ओमफ्राय ओरैजाय जोंना गरेस्वर टाउन, बे जाबाय ट्रेन लामा। आरो नोंथांमोना नैबेखौ नायनो हागोन, बे मा, बेखौ नुनानै नोंथांमोना बुजिखाबाय जानांगौ। दायो बेनि गेजेरजोंनो नैबे ब्लगनि गेजेरजों आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे माने एसे इम्परटेन्ट खोथा शेयार खालामनो सानदों। इम्परटेन्टथ' एक्सुवेलि इम्परटेन्टखौनो होनजायो। जेनेब्ला माने सोरहाबा बिफां, सरि सरि सरि, सोरहाब्ला माने मैगं जानो थाखाय बा मैगं गायनानै जानो थाखाय हा एसेब्लाबो गैया जायो, थ' बिसोरनि थाखाय बेयो माने स्पेसियेलि आरोना बे भिडिअआ। थ' नोंथांमोना नायलांबाय थादो। बिदिब्ला आं नोंथांमोना देखायलांसै। बेयो जाबाय जोंनि, बेखौ नोंथांमोना मिथिखाबाय बे मा बुस्थु। आरो बै सायाव दङ सेन्टेक्स। बै सेन्टेक्सनि सिङावनो बेनि जिथु फ्ल'र, बेवहाय माने गोबां रोखोमनि माने आबाद मावनाय मोनसे माबा दङ। थ' नोंथांमोननि सिगाङाव देखायनो नाजादों। नाया बे सायाव गाखोबाय आरोना। ओरैजाय गरेस्वर, ओरैजाय नाय, टान टारान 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 डिस। नोंथांमोननि सेराव आं बेखौनो बुंनो सानो, जाय बिथांमोनहा मैगं गायनानै जानो माने जायगा गैया बा हा गैया, एसेब्लाबो हा गैया, थ' बिथांमोननि थाखाय बे भिडिअआ स्पेसियेलि। थ' नोंथांमोना बोरै गायनो हागोन, माने not only जोंनो बेखौ मा होनगोन, बेखौ हा नांलाया, जेनेबा खेथि मावग्रा, आबाद मावग्रा हा बिदि नांलाया जोंनो। थ' बेनि अनगायैबो जोङो गुबुन खायदा रोखोमै जोंहा मैगंखौ गायनानै जानो हायो। थ' बेखौ नोंथांमोना देखायनि आं, नोंथांमोना नायनो हागोन। नाय, गिबियावनो नोंथांमोना नुनो मोनगोन, बे जाबाय बुथा बुथा आरो माबा माबि फुलि दङ फिसा फिसा। नोंथांमोना नायनो हागोन, बेफोरो मायबा माबि फुलि नै। आरो बेजोंनो लोगोसे नोंथांमोना नायनो हागोन, बेयो I think बियो माबा जागोन, बेसर जागोन। बेयो बेसर आरोना, बेखिनिया बेसर। आरो बेजोंनो लोगोसे नोंथांमोना नायनो हागोन, नै बाक्सु खालामदों, बेयावहाय काटजों ओरै खालामनानै हाखौ माने साइड खालामनो होआखै आरोना। बेयो जाबाय पाक्का नि बे फ्ल'र, बै लेट्रिननि माबा बाथरुमनि बेयो फ्ल'र। आरो बेजों लोगोसे नैबेयाव नायनो हागोन, बेफोरो गासिबो माने मा होनगोन बेखौ, गोबोरखि हासार गोजा आरोना। थ' बेवहाय दङ सिब्र बानलु, बे बानलु गिदिर गिदिरा, बेखौ बेवहाय माने खालामनाय जादों, गायनाय जादों। आरो बेजों लोगोसे नै बेवहाय मुला दङ फांफा फांफा, ओरैहाय दङ लाफा फांफा फांफा, ओरैहाय दङ बानलु सिब्र फांफा फांफा, बेजोंनो लोगोसे गोबां बुरजा माने धोनिया धोनिया आरोना। आरो बे जाबाय मा होनगोन बेखौ, बे मा, औ बे रडसो आरोना। बेबो धोनिया रोखोमनिनो मोनसे जाथोसे माने मैगं, खिन्थु आं बेखौ मिथिया। नोंथांमोना सोरबाफोर मिथियोब्ला कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो बेयो मा। एक्सुवेलि बे धोनियाजोंनो एसे सिमिलार। नै बेनि धोनियानि बिलाइ आरो बेजों एखे सिमिलार। आरो बेहाय जाबाय टानटारां लाफा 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 हाब्ला लाइखौबो खाखायो होनना बुंनाय बादिलै बेयो आरोना। लाफा, बे गासिबो लाफा। ओमफ्राय बेयो जाबाय हाइजें हाइजें। नोंथांमोना नायनो हागोन, नै मोनफ्रोमबो साइडथिंबो माने फिसा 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 बक्स खालामनानै गायनाय जादों बेखौ। आरो बेनि गेजेरजोंनो बै बक्सआव बा बाक्सुआव मा खालामदों, हासार होदों, गोबोरखि हासार आरो हाजों मिक्स खालामदों। बेयाव फांफा फांफा मैगं माने फुलि रज'गासिनो, आं बेखौ मोनथिला। बे जाबाय आरो मायबा लाइफां, बेयो मा मैगं जागोन बेयो मिथिला। आरो बेनि गेजेरजोंनो फांफा फांफा बै माबा दङ, बिलाहि दङ। नै नोंथांमोना नायनो हागोन बे आरोना। आरो बेजोंनो लोगोसे नैबे मैगं दङ, बै मैगङा आं बेखौबो मिथिया। नोंथांमोना मिथियोब्ला कमेन्ट बक्सआव निस्सय खोन्थाहरदो। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनगोन। आरो बै जाबाय बेयो बिलाहि बिलाहि। आरो बेवहाय दङ बांगाल फालौ बा बांगाल बानलु, बेखौ जोंहा बानलु सिब्रसो होनो नालाय, खिन्थु जोङो सानजारियाव बांगाल फालौ होनना बुङो। बेयो जाबाय फालौ, मा होनगोन बेखौ, माइक्रास फालौनि फुलि। आरो बेफोर जाबाय, येस, बेफोर गासिबो अलकबि, बेफोर गासिबो अलकबि आरोना, अलकबि। ओमफ्राय बेयो जाबाय सामब्राम। नोंथांमोना नायनो हागोन, नाय बैनिफ्राय लानानै बेसेबां आइटेम्सनि मैगं बेवहाय गायनाय जादों, नोंथांमोना नायनो हागोन। अभियासलि बेखिनि मैगङा माने। 5-6 माहनि थाखाय माने जाजानाय मैगं आरोना, इसे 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 इसे। ओमफ्राय नै बेवहाय जाबाय देंगा, बेफोर गासिबो देंगाजोब। आरो बै जाबाय बानलु सिब्र', नै बिलाहिबो दङ बेवहाय। मोनफ्रोमबो साइडथिं माने आलदा आलदा ना। बेफोर जाबाय गासिबो देंगा फुलि। आरो बै जाबाय बेवहाय मेस्था गोखैबो दङ फांसे। ओमफ्राय बेफोरो गासिबो मा होनगोन बेखौ, खासिधारा। आरो बेजोंनो लास्ट वान is बे जाबाय पियास। बेफोर गासिबो पियास पियास। This is all about बे आरोना। नै गासिबो नायनो हागोन नोंथांमोना। जायगाया एथ' गुवार नङा, नोंथांमोना नायनो हागोन। बे जायगाया एथ' गुवार नङा। बैनिफ्राय लानानै बैसिम 15-16 बिदिसो फुट जागोन। ओमफ्राय ओरैजाय गुवारा 6-7-8सो जागोन, बिदि जागोन। बांद्राय गुवार नङा, खिन्थु बेवहायनो गोबां रोखोमनि मैगं गायनो हादों नैया। आरो बे खामानियानो जाहैबाय आदा उतुमा गायदों बेखौ, बे गासिबो बेखौ खालामजोबदों। नै न' सोंदों फार्स्टआवनो। बेफोरो जेया जालिया माने सान्दुंखौ सेभ खालामनाय आरोना, नङाब्ला सान्दुङा नांनाय लोगो लोगोनो बेवहाय माने जिथु साननि बिदुङा नांफैबाथाय बेवहाय माने लेला जागोन ना। थ' बेनि थाखाय बेखौ गिबियावनो सेभ खालामग्रोदों। बोरै नोरै खालामदों, नै जे होदों बेफोरो। आरो बेखौ खालामदों उत्तम आदाया, बियो ओरैजाय खामानि मावगासिनो। नै आइ नै उत्तम आदा, हाय। बिथाङानो जाबाय, बेनो खालामजोबदों गासैखौबो बेनो। आसा खालाम नोंथांमोना बे भिडिअखौ एसेब्लाबो मोजां मोनबाय। आरो मोजां मोनोब्ला लाइक खालामदो आरो बेजोंनो लोगोसे शेयारबो खालामनो दाबाव। शेयार खालामाब्लाबो जेबो खोथा गैया, साबस्क्राइब खालामनो दाबाव। Thank you बयनिसिमबो। फिन गोजोन फुंबिलिनि गोजोन हामलायनायखौ बावनायजों लोगोसे आंनि दिनैनि मिनि ब्लग एबा माने ससे ब्लगखौ आं बेखिनिनो फोजोबनाय जाबाय। Thank you, love you, bye bye.